मोनसे बाखनायथाव हाबाफारि लादों जायनि जाहोनाव माने बेकार जेंनाया जोंनियाव सोमजिगासिनो दङ बे बेकार जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जि कचिं होदों मा बुंगोन सार बे समाव जा बिटिसिआव फोर्थ ग्रेडनि आरो थार्ड ग्रेडनि एडभार्टाइजमेन्ट ओंखारदों दा बेनि थाखाय गोबां जोंनि बिजाथिफ्रा दरखास्त होदों दा दरखास्त होनाय आरो साख्रि मोननायनि गेजेराव गोबां फाराग थायो जिहेतु दा साख्रिया जोबोद कम्पिटिटिभ जाबाय माने साख्रि पस्टफ्रा खम खिन्थु डाक्टर नागिरग्रा असंख्य जायो दा बेनिखायनो बिथांमोनखौ जाहाथे हेल्प जायो बेनि थाखाय इन्टारभिउ जाहाथे फेस जानो जाहाथे इजि जायो बेनि थाखाय बिथांमोनखौ मोनसे कचिंनि बेबस्था खालामनाय जादों बारा बेबायदि खोब माबा हिसाबै नङा लं टार्म बिदिनो सानब्रैनि थाखाय बिथांमोननो प्रिलिमिनारि नलेजखिनिखौ बेखौ फर्थ ग्रेडनि जितु रिटेन जानाय नङा माथ्र मौखिक बायदि इन्टारभिउ जागोन बेनिखायनो बिथांमोनखौ इन्टारभिउनि थांब्ला माबोरै थानांगौ मा पजिसनाव थानांगौ बोरैहाय उत्तर होनांगौ बेखिनिखौ एसे प्रिलिमिनारि आयदाखौ होनो थाखाय बिथांमोननि गोसो साहस होनो थाखाय बेखिनि बेबस्थाखौ खालामनाय जादों थार्ड ग्रेडनि अबयस्से रिटेन टेस्टबो होनांगोन रिटेन टेस्टआ सेलेक्ट जाखांनायनि उनावसो इन्टारभिउ बेखायनो रिटेन टेस्टनि थाखाय प्रिपेयार जायोबा मा धरনের प्रिपेयार जानांगौ बेफोरखौ एसे नलेजखौ प्रिलिमिनारि नलेज होगोन कारण गुतै नलेज होनो थाखाय नोङो सानथाम सानब्रै हाया बेनिखायनो जों जास्ट सर्ट टाइमनि थाखाय फ्रि जाहाथे बिथांमोना एसे बोलो मोनो साहस मोनो बेनि थाखाय बेखिनि बेबस्थाखौ खालामनाय जादों आसा खालामदों जोंनि बिजाथिफ्रा मोजाङैनो गोसो होना सोलोंगोन आरो अन्तत बेबायदि प्रिलिमिनारि आइडियाखौ मोनोबा बिथांमोना मोजाङैनो साहसजों इन्टारभिउ होनो आरो पास जानो थाखाय एसे गोरलै जागोन बेखिनिखौ आसा खालामनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों ओरैनोथ' नैबेवहाय जोंनि उदालगुरि एरियानिखौल' माबानाय जादों निसय 200सो दं एप्लिकेन्टफोर दा बेयाव जायफ्रा कचिं लायो 200निख्रुइ एसे बारा दं जाफोरखौ दिनै फोरोंथाइ होगोन बिथांमोनखौ इन्सट्राक्टर हिसाबै बबेनिफ्राय लाना फैनाय जादों दानो बेवहाय जोंनि अरां कलेजनिफ्राय बे अरांनि बिसाबा कलेजनिफ्राय लाबोनाय जादों बिथांमोना बिभिन्न बेबायदि कचिं सर्ट टाइम कचिं गावसोराबो होबाय थायो आरो बिदि एक्सपिरियेन्स माबायखाय बिथांमोनखौ जों लाबोनाय जादों दा बिथांमोना बे सानब्रैखौ फोरोङो नुनो मोन्दों बिटिसियावहाय माखासे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि जिथु इन्टारभिउ जानांगौ साख्रिनि गोबां खालि पस्ट दङ बेफोराव थिसनथाइखौ होनाय जायाखै इन्टारभिउनि माबाफोर बेबस्था लादों दा बेखौ लानाय जागोन जिहेतु इतिमধ্যে नैबे फार्स्ट टाइम एडभार्टाइजमेन्ट होबाय बिनि उनाव नैबे रिक्रुट जाखांनाय लोगो लोगो बिथांनि इन्टारभिउनि डेट जानाय लोगो नेक्स्ट एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन जोंहा गोबां पस्ट खालि दंबावो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड बेखिनिखौ जों मोनगोन अन्तत जों नेक्स्ट सरकार जोबनायनि सिगाङावनो बेखिनिखौ बेबस्था खालामनाय बे बेबस्था थिग थागोन ना जोंहा बे माबायाथ' दंखायोसै सुपार 50 कचिंआथ' सोलिबाय थागोन बे एबारबो जों इतिमধ্যে एप्लिकेसन लाखाबाय बेखौ कचिं होनाय बेसेन बे UPSC APSC बेनिफ्राय इन्जिनियार डक्टरनि थाखाय सुपार 50 दंखायो बे सुपार 50 कन्टिनिउ जाबाय थागोन मोर आज मैं आईसो याते চাইছোঁ ছাৰটো অলপ ভালকৈ একদম ক্ৰাউডক অলপ ভালকৈ মটিভেশ্যন জনাইছে চবক কেনেকুৱা প্ৰিপেৰেশ্যন কৰিব লাগে কেনেকুৱা মাইণ্ডছেট হ'ব লাগে যদি কম্পিটিশ্যন আছে আজি এনেকুৱা টাইমত বেছি কম্পিটিশ্যন আছে তো সিহঁতে কৈছে কি অলপ মটিভেশ্যন থবি বা ডেডিকেশ্যন থবি প্ৰেক্টিছ কৰি থাকিব লাগিব তেতিয়াহে ক্লিয়াৰ হ'ব সিহঁতে কৈছে আৰু বিৰাট ভাল লাগিছে চবেই আহিছে ইয়াতে চবেই ভালকৈ ইয়াতে ক্ৰাউড আছে ইয়াতে শ্ৰী গোবিন্দ বসুমতাৰী সিহঁতে ভালকৈ অৰ্গেনাইজ কৰিছে চবৰ যেনেবা এতিয়া চবেই আনএমপ্লয়ড আছে আনমটিভেটেড কাৰো ছেটিছফাইড নাই চবেই মষ্টলি গ্ৰেজুৱেটেড আছে আৰু আনএমপ্লয়ড সিহঁতে ভালকৈ এনেকুৱা মিটিং এৰেঞ্জ কৰিছে চবেই বহি কিনে ইয়াতে আহিব আৰু সিহঁতে ভালকৈ চাব কেনেকুৱা একচুৱেলি কোনোবাই এক্সপিৰিয়েঞ্চ ছাৰ এনেকুৱা হ'ব যেনিবা আমাক মটিভেশ্যন দিব সিহঁতে ভালকৈ অৰ্গেনাইজ কৰিছে আৰু ময়ো আহিছোঁ ইয়াতে আই এম ভেৰি গ্ৰেটফুল টু কাম হিয়াৰ এণ্ড আই এম ৰিয়েলি হ্যাপি